फाग्ला मेगन पिरित पारात नायो आं सिख्ला हिन्जाव नुबोला हिन्जावा खोनाफैगोनलै बोरैबा हिन्जावा खोनाफैनांगौबा फाफ्लि दुरुनलायनाय बुद्रु जागोनलै रखरा आंनि हिन्जावा रागा खरा आंनि हिन्जावा सिखाव सेरेब खोनानो बिबा के भयो कान्छीलाई नमासे हो नोङो रुमसिंनिफ्राय गाजिबाय थाबाबो खोनाया ओइले ना सुन्दाय ना आलि आलि ताछो लान्जे हमना थपसु जानछो मा खेला मोनगासिनोहाय मानसि फैदों होनदो जोंहानाव नोंखौ नागिर फैदों What is this man? What man? I man people. Who it is man? Who I am? I don't know. सोलाबता है हा दाना बेखौ नोंखौसो नागिर फैदों नेगासिनो दहायनिफ्रायनो बहा मा मानसि बहा मा आरिनो फैदों फैलाय जत बर्त महा टिकटार आं बादि मानसिखौ दिनै नागिरफैदों सोर बेलाय फैसासो नागिरफैलाबाय नामालै सोरबालाय फैसा थाखा गैयाबाथ' सिनायखाया रावबो सनमान गैया रेसपेक्ट गैया भेलु गैया ओरै बहा मानसि माथो दाब्ला बिमासो औ सामथाय नोंजोंनो मोनसे गोनां बाथ्रा रायलायनो फैदों र' मा बाथ्रा जालायखो फैसानि लेनदेन नामालै फैसानि लेनदेनबा आं केन्टु गैया दै बेयाव बुंखाबाय नङाहाय नोंजों मोनसे स्पेसियेल खोथा दं आंहा हा स्पेसियेल बाथ्रा मा बाथ्रा स्पेसियेल बाथ्राबा फनावनो खोथा हरजायोना न'आवबा एसे उसुबिदा जायो आरो मानो उसुबिदा जानांगौ आं थानायखाय नङा माने बुस्थुआ इयो माबाया आरो माबाहाय सामथाय आंनो मोनसे राहा दंबा बानायना होदो आं जेरावबो ओंखारनो लाजिनाय मोनबाय अपमान मोनथारबाय आङो हा माथो जालायखो माबाहाय जोंना दाब्लाया जेबो खोथाखौनो मानिया जाथारदों अख्रा जाथारदों माबा मोनसे खोथा बुंबा खोथाखौनो मानिया आं माबा मोनसे बाबा बुंबाथाय माबा आंनि बाथ्रा सिगांनि बाथ्राफोरखौसो आंखौ बुंनानै उल्था जांखौ रायफिनो सिगांनि बाथ्रा हा मा सिगांनि बाथ्रा बुंदों माबाहाय दालाय नोंहा गोसोआव गैया होनबा बे सिगां भाइरेल जानाया आंहा एसे बदनाम जानाया दा बेफोर खोथाखौनो गामिनि मानसिफोरा आंनि फिसालानि सिगाङाव खोमायाव सोना होदों दा बेखौनो लानानै आंनि फिसालाया सम सम आंसो उल्था बुङो उल्थासो बुंफिनो सिगांनि बाथ्राखौ होनफिनलाबायो अ थारमाने केस टु नो गेन रानखांनाय गाराया बुख्लाब जादों मा भाइरेल मा सिगांनि मा जेबो बुजिखौनो मोनाखै आङो माबालै बिमा नोंखौ सिगां आमेरिकानिफ्राय लाबथ'याव हाबा जाथ'याव नैबे जोंहा बाजिया एसे बरना माबा भाइरेल जानायाबोलै एसे जिरोद माबा थंगालि मोनबोनाय एसे माबादि बेफोरखौ दा सोंबाय थासैहाय आगै सिगांनि सिख्ला समनि बाथ्राखौ गोसोखांबा लाजिनायसो मोनो आङो मामाखौथ' अख्रा खालामगासिनो बेलाय नोंसोर दाब्ला बेहा माबाहाय खोनासं आं खोथा लांनि बुं दिनैफ्राय खालामला खालामला मालाबा बावनानै खालामफ्लांबा सोरना सानफ्रामबो कमप्लेन स्कुलावबो नोंनिफ्रायनो कमप्लेन फैयो बाहेरावबो सोरखौबा एदावनो बुनायनि कमप्लेन आरो गामियावबो माबा माबि खावनाय बेबायदिनो कमप्लेन नोंनि थाखाय आं लासैसो जाबाय थानांगौ नामा फोरोङा नोंखौ सोर सोलोङा नोंखौ बिदि खालामनो नोंसोरनो फोरोंदों मिथिबाय मा जोंलाय नोंखौ माला बिदि फोरोङा मानो फोरोङाखै सिगांलाय माथो सोरनिबा माबा मोनसे खावबाबो जेबोखौनो होनामोनलाय नोङो रायामोनबो बुजिनाय जाथ'वाखै होननानै सिगांनो आंखौ इदि उन्दैयावनो बाना होनायमोनबा फोरोंबोनायमोनबा दिनै आं बिदि खालामनो गोसो जानाय नङामोन खोमा सिगांबा आंखौ बादा होबोआसै दासो फोरोंबा जागोन नामा सिगांबा आंखौ गाबबानो बुरखायनो मबाइल होफ्लाबाय थायोमोन ओमफ्राय दा होबा होआबा जागोन नामा मा होनो सिगांनो एसे उन्दैयाव माथो नोंलाय रिल्स बानाय ओंखाम संनो आरो आंखौ ताल लानो नायनो सोलाबामोनलै ओमफ्राय फरायनायखौबो सोंखायामोन दासो आंखौ फरायनो थिनबा जागोन नामा आंखौ उल्था बुंलायनो हादों हा मा उल्था नोंखौ गायसो बुंदो दा आरोलाय माथो सिगां नोङो चिख्लायाव भाइरेल जादोंनो सोर नाय आंखौनो नाय दाख्लै दादि चिख्लायानो नोंनि सिगांनि भाइरेल भिडिअखौ खोथा नायबावदोसो आंसो मिथिगौ बेसे लासिंसिं जादों गावसा गोदो गोदाय सेंग्रा सिख्लायाव जानला मेला खालामबोबाय ओमफ्राय आंखौसो दा मानसिफोरा बुंलाबायना अपमान खालामलाबायो ओमफ्राय दा आंखौ गावसा मोजां जाजानो लुबैयो गथ' नों बारा बुंबाय खिन्थु लाजिया नों बिमाखौ बिदि बुंनो आरो मानसिफोरा बुंबावोसो बाबानि सिगां नोङो सिगां सिख्लायाव जाब्रै जाब्रा हौवा गोसोयोमोन होननानै बेफोरखौ आं माबा खोनाबावनांगोन नामा मानसि मोजां जाखालाबो आं ए बिदि होनलायना होदो बे नोंसोर दाब्लाया
आंनि फिसायानो दिनै आंनि सिगांनि बाथ्राखौ बिदि बुंफिनलायना थारैनो थानो हायाखै। बे जोंहानि मैथा खावब्ला जों गेलेनो फैयोना बेखौ सिममानजिनानै एसे बुजायना हरगोन र' आं। बेल' नङा दाख्लैबो नोंनि लोगो गुसिंग्रा मेन्टेलमोन आंखौ एसे लाजिबोनांदों। आया नंगौ मा होनो बिसोरलाय? लामायाव बिसोरो जिरायना दंगासिनो दंमोन। दैमा सेराव सोर खिनाय आंसो गारलाना आंसो गोग्लैदों फाथिया सोरमोन बिलाइ लेथ्रा बाथ्रायै आंसो खियावनो खावबो जसना गोग्लैगारदों दैमा सेराव सोर खिनाय। गावथ' लिरिक्स टिउन बानायनो रोंखायानो मालायनि बानायनायखौबो गरबाद खालामनो नागिरो नामा? हिरि खोनासंलाय बाङाय बड'लेण्ड आइडलाव मुलाबा अडिसन होनो थांनांगोन र' जोंहा काटानबो मिथिगोन ना? आइना आसोल फैलायबायलै हनै भाइरेल बाजिया हनै फैदो माथो। बहा माथो बहा थांलै बाजै? आं हरै मैनागुरिथिं दसे थांना फैनि र'। दे दाना माथो बाजैया फेसबुक इउटुबफोराव भिडिअ हगारथारला माथो। औ ओरैनो हगारलाहाय आङो सोलाबला। हिट जायोमोनलाय बाजै नोंना सिगांनि खान्दा गाननानै देखायनानै भिडिअ बानायनायफोरखौ नायनो इन्टारेस्ट मोनसोगारोमोन आंहा। ना बैसो जानायखायसो बाबाय बाजैया? नोंसोर मा जानला मेनलाफोरखौनो रायखांबाय थायोहाय। मारैलै सिगांलाय बेफोरलाय इरि जानला मेनला नङामोन नामा? मस्त दुगैनाय आर'नाइफोरखौबो देखायोमोन दसन भाइराल जागौबा हायकनाफोरना कन्टेन्ट बनायबाय थायोमोन दसन डलारनि लबावनो। हिरि फुंनिफ्राय लानानै सानसेयाव मोनबासो गाहाम भिडिअ हगारोमोन दसन। बाजै साननैसो नोङो भाइरेल जानानै बिराद फेमास जादोंमोनलै बिराद भिउस मोनदोंमोन फैसाबो ग्लाम डलारबो खामायनो हाबाय दांलै ना? ओमफ्राय आं भिडिअ बानायनाय नोंसोरलाय मानो नांगौ जेनेबा? नङा माने बुस्थुआ बाजै जों नोंनि फेन ना। फाला अभद्र बिनिलाय जोंलाय मा फेन जालाबायनो? बुरबक गानग्रा फेनखौ बुङाखैना आङो फेन्स माने फल'वार्स नायनो मोजां मोनग्रा। बुस्थुथ' आं आरो डाइरेक्ट नेगेटिभआवसोमोन। हिरि बयक जानायखाय बाजैया बाङाय लाजिनानै भिडिअ बनायला दां। गथ'फोराबो देरबोबायना। बाजै र' देन्जार थङालिमोनलै इसोरो सिख्लायाव ना महराबो दंसाबोमोन ना। हिरि बेखायनो सिख्ला समाव जि दागो नाङा बयाखै दागो नांना थाखाय मिथिगोन ना? सिगांनि गाज्रि भिडिअ होनायखौ दानजोब्बाय माथो आसला दासो बुजिबाय दांलै। सालाफोरखौ दोखो रायगोन आं मालाबा। सोर भाइरेल भिडिअफोरखौ शेयार खालामग्रा नायग्राया बिसोरनो। आं दा मा खालामबावनांगौ जाखो? थांखांनाय बाथ्राफोरखौ मानसिफोरा रायखांनानै आंखौ लाजि फोनांबाय थायो। फिसायनि सिगाङावबो सिगांनि बाथ्राफोरखौ रायखांनानै आंखौसो रायफैबाय थायो। दे दाथ' उफायथ' गैला मालाबाथ' सोरबाथ' रायखांखासिगोन। दा नोंसोर जिबायदि गावखौनो सिगां बरनाम खालामना लाबाय उफायथ' गैला। आंबोथ' पण्डितबो नङा मन्त्रि एमएलएबो नङा जेबो एडभाइस होनो थेवबो मोननैसो बोसोन होनो हागोन आरो। आइजो माहारिनि रेसपेक्टनि बाथ्रा दं गावनि सेल्फ रेसपेक्टनि बाथ्रा दं बिहाव बिखुनजो गथ' गथायनि बाथ्रा दं। बेखायनो नोङो सिगां जिबायदि फैलिलि बोखोला भिडिअ बानायबाय बैफोर भिडिअफोरखौ नों दा डिलिट खालामनांसिगौ मिथिबाय? आंथ' दानखाजोब्बाय सिगांनो। बिदिनो मानसिफोरा लासैनो बावलांगोन नाथाय सम नांगोन। इमेजआथ' गाज्रि जाखाबाय मानसिफोरजों मोजां रायलायदो दा गावखौनो सोद्रोम आखु दिन्थिदो मोजां खालामदो बेबहार खालामदो आखल आखुफोरखौ सोलायदो अब्लानो मानसिफोरा लासैनो सिगांनि बाथ्राफोरखौ बावलांगोन आरो नोंखौ बयबो रेसपेक्ट होफिनगोन। खम ट्रेन्डिं लाबोदोंमोन नों साननैसो ससियेल मिडियायाव भाइरेल जानानै बाप साननैसो मानसिफोरा नोंनिल' खोथाफोर सावरायोमोन मिथिबाय? नाथाय बेफोर साननैसोनिल'। दिनैनि बर'फोरा भाइरेल जाबासो फेमास जायो मानसिफोरजों सिनाय जायो भिउस मोनो नैफोरबायदि कनसेप्टजों थांगासिनो जाहोनाव जोंनि इयुन जोलैफ्रा गाज्रि लामाथिं थांगासिनो। बिदिनो गासिबो एक्टर एक्ट्रेस जाजोबनो नागिरथारबाय
गासिबो फेमास जानो थाखाय इउटुबार जानो नागिरथारबाय गासिबो कन्टेन्ट क्रिएटर जाजोबनो नागिरथारबाय ससियेल मिडियाखौ गोसो बायदि बाहायग्रा जाबाय जाहोनाव जोंनि इयुन जोलै गथ'फोराबो दाना फिसा फेनला जानला मेनला भिडिअ बानायग्रा जाबाय ठीक आसे ससियेल मिडियाखौबो नोङो केरियार हिसाबै लानो हायो नंगौ नाथाय नों बेजों बेसे गोबां थावरिनो हागोन बेखौ नोङो सिगाङावनो सानहरनांगौ मोजां क्वालिटि गोनां भिडिअ बानाय टेक्निकेल भिडिअ बानाय इडुकेसननि भिडिअ बानाय नलेजनि गोबां रोखोमनि भिडिअ बानायनो हायो नाथाय बानायगौमोनबो नाथाय सापर्ट खालामग्रा गैया आया बेबायदि भिडिअखौ नायगोन माबा भाइरालनो माबा कन्ट्रभार्सियेलनो माबा नांलायनायनो माबाजों दोनखारलांनायनो माबा सोरबा हिन्जाव खारनायनो जाबाय दे बर गियानि देखायना फैदो गावखौनो बारा बुंबाय नामा होमबा आंलाय दे जासिगोन होनबालाय हामबायसै दे होमबा आं थांसै थाथ'रो नोंसा दे फाग्लिया साला गुफुर गावदांदां नायनो मोजांथारना बेखायनो एसे नोजोर नाङो बेनाव आंबो सिगां एसे माथा मारिदोंमोन सालिखौ गोसो थोब्रेनो गैया जोंफोर बादिखौ फाथाखौनो होदिया फाग्लिया दासो मोनदों बे सामथानि खाथियाव हेफाजाब नागिरफैनांदों माखौ नायगोमाबाय थाख' जेबो नङा सानदों आं बुस्थुखौनो मा खालामनाया मोजां जागोन होननानै